हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनै दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम डिटेल्सखौ लाना फैदों दे लोगोफोर लोगोफोर जोंहा दैमुदि क्रिएशन इउटुब चेनेलावहाय दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपोइस्ड 13 भिडिअखौबो मैयासो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर लोगोफोर सोर बे भिडिअखौ नायखांखो अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोरा दासिम जुदि नायाखैब्ला नुवाखै बे बिथांमोना दैमुदि क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानैहाय पार्ट 13 भिडिअखौ नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा दैमुदि क्रिएशन इउटुब चेनेलावहाय दाउखा बिदै आबुं बर' सावथुनखौ सानसे बा साननैनि गेजेरावनो रिलिज खालामना होबाय थायो दे लोगोफोर लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्ला बिथाङा फैनो गोनां माखासे पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोरा दासिम जुदि दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 13 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो दैमुदि क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर